Aku mau ramai. बयनिसिमबो महाशिवरात्रि आरोना ओमफ्राय लोगोफोर दायो लोगोफोर नै फाइनालि दायो जों सफैबाय सिंग्रि मेलायाव थ' दिनैसो फार्स्ट टाइम ओरैबायदि लिंबायना आंखौ बियो उपाय गैया बेनि थाखाय फैनो जाबाय आं बाय दा वे दिनै आं देखायनोसै आरोना सिंग्रि मेलाया बोरै आरोना ओमफ्राय नै हाजो जागायाव जायो आरोना ओमफ्राय खाथियावनो दङ बुरलुंबुथुर दैमा ओमफ्राय दायो जोङो लाबाय आरोना नै 20 थाखानि नैबे जाबाय 50 थाखानि जे खुलुमहैनोसै फैनायनि नामाव ओमफ्राय नै फार्स्ट टाइम फैबाय सिंग्रि मेला फैना बोरै मोनदों Oke, दिनै नै जोंजों लोगोसे फैफादों नै जादों मैदु हेलौ नै जादों बुरलां अके लोगोफोर नै फार्स्ट टु दायो जोंनिया माने खुलुमनाया जोब्बाय आरोना ओमफ्राय लोगोफोर आंनिफ्राय बयनिसिमबो हेपि महाशिवरात्रि आरोना ओमफ्राय लोगोफोर दायो जों एसे बेरायनोसै आरोना सिंग्रि मेलायाव लोगोफोर मा दं मा गैया गासिबो देखायनो नाजानोसै लोगोफोर अके लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बेयाव माने शिब मन्दिरनि अनगायै माने जोंनि बर'नि बाथौ दं आरोना ओमफ्राय नै लोगोफोरनि जादों जोंनि बाथौ मन्दिर नैबेनो जाहैबाय बाथौ मन्दिर नोंथांमोना फैयोबा बे सिंग्रि मेलायाव बाथौबो खुलुमनो हायो आरोना ओमफ्राय नै जादों मोननै बर'नि आदा नियाव बाथौआ खै बोसोर जाखो माबा गायसननायालै 25 जाबाय आदसा लोगोफोरनियाव माने बाथौ गायसननाया माने 25 बोसोर जाबाय आरोना थ' लोगोफोर दायो जों बे एसे बेरायनोसै आरोना सिंग्रि मेलाखौ ओमफ्राय नियाव गासैयाव माने फुजानि माबाफोर मोनजोबो आरोना माने माल माथाखौ मा नांगौ जोंनिया ग्रुप मेम्बारा हेलौ अके लोगोफोर नैबेनो जाहैबाय नै मेन माबाया मा होनगोन मेलाया आरोना लोगोफोर माने दिनै माने मेलाया दिनैसो फार्स्ट आरोना थ' बेनिखाय बारा मानसि गैया ओमफ्राय हरावसो एसे मानसि जायो आरोना ओमफ्राय उपाय गैया लोगोफोर नोंथांमोना फैनायाव फैनो हागोन सप्तासे जागोन दिनै मंगलबार लोगोफोर माने रबिबार लासि जागोन नोंथांमोना फैनो हागोन आरोना बहुत गिदिर जायो लोगोफोर ओमफ्राय जादों नै मदका कुवा सब माने कनस्ट्राक्सन आरोना ओमफ्राय जादों नै नोंथांमोना बेयाव पुरा लकेल भां मोनगोन आरोना दाथ' किमान दामथ' सोरा दाम किमान 5 टका Moi kamitia. दे आं जानोसै लागाव नै बिदिनो जायो आरोना भां लोंबा बेलेगफोरनि जादों नै सिंग्रि मेला दा हराव बिराद हिट जागोन बेयो दायो माने थांनायनि सिगां माने हाजोखौ एसे गाखोलांनाय आरोना नै जादों मोनसे हाजो सिंग्रि बेरायनाय हाजो लोगोफोर बेयो नै एसे गोजौआनो आरोना थ' दायो गाखोसै हागोन ना नायनोसै ओके पेटला बागि हागोन ना दे थ'दो लोगोफोर दायो नै गाखोबाय फार्स्ट स्टेप ओके काम अन गाइस लगाव बा मा होनो स्टेप लै लोगोफोर नालाय बहुत खरि चरायो नै बिदि आरोना हमना ला 65 डिग्री एंगल हागोन ना हायाबो एसे खुरखुरि दै Aku mau ramai. Meli ko na ini sita. Oh. Ada ba? Oh, bagi लगाव. लोगोफोर नैबेनो जाबाय टपा ओमफ्राय लोगोफोर नै जा नुहुरो ओइ नै लोगोफोर रोमै बुरलुंबुथुर आरोना हमना ला जास्ट आधा किल'मिटार थांबानो मोनहैयो आरोना ओरैबायदि गुवार लोगोफोर बिखिनियाव बुरलुंबुथुर ओरैबायदि रुगुंखौनो नुहुरस' आरोना ओमफ्राय गेजेराव मोनसे दिप दङ ओमफ्राय नै जोंनिया ग्रुप मेटआ फट' खेबनाय एक्सपार्ट लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोसै आरोना थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै आरोना थ' जि हायो देखायबाय लोगोफोर आं माने सिंग्रि मेलायाव मा दं मा गैया ओमफ्राय दायो जों ओंखारनोसै हाजोनिफ्राय हेल' बाय अके लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' आं थांगासिनो लोगोफोर गाबोन फुङावनो 5टायाव कार्बि आंलं अके थ' गाबोन लोगोफोर जोंनि 275 किल'मिटारनि मोनसे लं जार्नि जागोन आरोना थ' स्टे टिउन गाइस फैगासिनो मोनसे भेरि बिउटिफुल जार्नि